रायजिं आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनाय थाबाय। जोङो दिनै UPPL आइजो गांखंआ आबाद मावनानै जे बयबो मोनसे थांनानै थानायनि राहा दिहुननो हायो बे उद्देश्यखौ लानानै UPPL आइजो गांखंनि जानानै प्रथम जोङो 14 बिगा जोसा माइ गायदों आरो बे जोसा माइखौ जोङो सरखारनि माइज्लिखौनो लाबोदों। बे सरखारनिफ्राय माइज्लि मोननानैसो जोङो बेखौ मावनो होननानै गोसोखांब्रबदोंबो आरो जोङो आइजो गांखंआनो जोंहा 60 बिगा सेरफांगुरि एलेखायाव जोङो बेसरबो फोदों। बे बेसराबो जोंना दा बिराद मोजां माने रज'जोब्बाय जौगाखांबोगासिनो दङ आरो जोङो ओंखायनो आइजो जानानै जे जोंहा बर' माहारिया ज'यै सावरि बादालि जानाय नियम दंमोन बेखौबो जोङो समाजाव बा रायजोफोरनो खिन्थानो थाखाय जोङो बे खामानिखौ मावदों आरो आखायाव लानाय जादों। आबादखिनि दिखांनो हादों होनना नोंथांमोना सानो? आबादा जोंना खिन्थु बारा मोजां जायाखै खारन जोंनो गायखांनायनि उनावनो 2 मासानो खरान होदों बोथोरा। बेयाव गोबां हाग्रा जादों ओमफ्राय जोङो बिराद दुखु मोनबायमोन बिराद खस्थ' खालायनानैबो जोंना जायाखिसै होननानै। नाथाय जेब्ला माइया बिबार बारो अब्ला एसे अखा हानायजों माने एसे दा मोजां जाफिनदों आरोखि। एफा मोजांद्राय जायाखै। बेखौ जोंहा दाख्लै एग्रिकालसारनिफ्रायबो अफिसार बिथांमोना फैनानै सुफैदों नायफैदों माने 4-5 बेसेल' जागोन होननानै बुंदों आरोखि। नोंथांमोना आरो दा बेसर आबादबो मावदों। माबायदि टेक्न'लजिनि गेजेरजों नोंथांमोना बे आबादखौ जोङो जेबो टेक्न'लजिनि मदद लायाखै। जिहेथु जोङो गोदो गामियावनो देरनायमोन जोंनि बिमा बिफा बिबै बिबौआ जेरै मावो बिदिनो हालेवदों गायदोंल' हासारबो जोङो होनाय जायाखै। जिहेथु हाया जोंना मालायनिसो बिगायाव 2 मन खरि जोङो हा मालिकनो होनांगौ जों आदिसो गायदों आरोखि। ओमफ्राय बिथाङाबो हा मालिकआ सासे रान्दि आइजो बिथांनि हाखौ रावबो गायखायाखै लाखायाखैमोनबोनो गामिनि मानसिफोरा। ओमफ्राय जोङो खबर मोननानै आरो बिथाङाबो जोंनो जासिनानै जोङो बे आबादखौ मावनानै जाहाथे बिथाङाबो एसेबाबो न'खर सुंथानायाव मदद होयो बे आसाजों जोङो बिथांनि हाखौ जों मावफैदों। जोङो जोंनि UPPL क'क्राझार डिस्ट्रिक्ट वुमेन टीमा जोङो बे जोसा माइरंनि आबाद जों खालामदों। जोंना बेनो उद्देश्यमोन बेखौ आबादखौ खालामनायनिया जे जोङो माने जिथु वार्क कालचार बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय आइजो माहारिफोरनि गेजेराव जिथु मावनाय दांनाय आबादनि जिथु आबादनिफ्राय जिथु माने आबाद मावनानैबो जे थांनानै थानो मोनसे राहा मोनगोन बेखौ जों थांखिनानै जोङो दिनै जोङो जोसा माइरं बाहाय 14 बिगा जों गायदों आरो दिनै बे माइ गायनायखौ हानायनि मोनसे टाइमाव दिनै जोङो जोंखौ दिनै मदद होफैदों UPPL युथ विंस आरो दाख्लैफोरनिफ्रायनो जोंखौ मदद होफैगासिनोखा UPPL पेरेन्ट बडियाबो आरो सेन्ट्रेल वुमेन विंसनिफ्रायबो फैदोंमोन आरो पार्सेल बिथांमोनहाबो दाख्लै फैनानै जोंखौ मदद होखांबाय। नोंथांमोन जोङो ओरैनो UPPL सरकारनि बानजायनायाव दा गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिया सोलिगासिनो प्राइमारि ब्लक लेभेलफोरनिजों जोङो ज' नांनानै माइ हानाय बे माबाखौ लागासिनो प्रग्रामखौ।